दाब दाब फरेस्ट रेन्जआव बेन महात्सव हाबाफारिखौ फालिबाय थानाय जादोंमोन आरो बेन महात्सव हाबाफारिया दिनै जोबथा सान फालिनाय बेबायदिनो मानास हाग्रामानि मोनफ्रोमबो रेन्जआव फालिनाय बेन महात्सवआ दिनै जोबनानै थांबाय माहारियारि मानास हाग्रामानि मानास टाइगर रिजर्व वनपारा रेन्जनि बानजायनायाव बेन महात्सव 2023 जों लोब्बा लाखिनानै थांनाय 1 जुलाइ खालारनिफ्रायनो बिफां गायनाय हानजा सुरनाय गामि गामि थांनानै सांग्रांथि होनाय बायदि रोखोमनि हाबाफारि लाबोबाय थानाय जादोंमन आरो फैयै फैयै दिनै जोबथा सानाव आगान होबाय बेन महात्सवनि जारिमिन बायदियै 1947 मायथाइनि 20 आरो 27 जुलाइआव बथानिसिम महेन्द्र सिंह रान्धुआ बिथाङा गिबियै कार्बन डाइ अक्साइड गेसखौ खमायहोनो बिफां गायनायखौ जागायग्रोदों लोगोसे बिथांजों दिल्लीनि गभर्नर आब्दुल खान बिथाङा मदद होफादों आरो बेनि उनावनो भारतनि इउनियन मिनिस्टार कुंजलाल मनसि बिथाङा अफिसियेलि 1950 मायथाइनिफ्राय बिफां गायनाय हाबाफारिखौ बाहायबोनाय जाबोदों बै समनिफ्रायनो हाग्रा बिफाना बेन महात्सव फोरबो महरै फालिबोदों आरो बेन महात्सवखौ फालिनाया दिनैसिम 73 बोसोराव आगान होबाय बेखौ बिथा खालामनानै भारतनि हाग्रा बिफाना बेन महात्सव महरै फालिबोदों दिनै जोबथि सानाव वानपारा रेन्जनि आईसी रेन्जार कमिशनार बर'नि दैदेननायाव खामारदैसा गोजौ फरायसालिनिफ्राय जागायनानै साहा खामारदैसा सुम्बा बागान जानानै रान्धनि फारासिम हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारिया हानजा सुरनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगोनो फरायसाफोरनि गेजेराव सावगारि बोनाय बादायलायनाय हाबाफारि जानानै थाङो মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ বন মহোৎসৱ 1950 চনৰ পৰা আমাৰ ইণ্ডিয়াত সারা ভাৰতত হৈ আছে আমাৰ ভূঞাপাৰা ৰেঞ্জে 1 জুলাইৰ পৰা আজি 7 তাৰিখ হয় 7 তাৰিখলৈ আমি বিভিন্ন প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ বন মহোৎসৱ উপলক্ষে আমি 1 তাৰিখে আমাৰ ভূঞাপাৰা ৰেঞ্জতে ৰেলী লৈছিলোঁ ইয়াৰ পিছত আমি আমাৰ ফ্ৰিন ভিলেজৰ যিখিনি গাঁও যিখিনি হাই স্কুল আছে স্কুল আছে ইয়াতে আমি প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ গছ ৰোৱা প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ চিত্ৰাংকন প্ৰতিযোগিতা প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজত আমি এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ আৰু ৰেলীও কৰিছোঁ আজি আজি ক্লোজিং চেৰেমনি হয় এই লক্ষী বাজাৰৰ হিটো খামাৰদিছা হাই স্কুলত আমি এই প্ৰগ্ৰামটো কৰি আছোঁ আমাৰ আজি পুৱাই গছ ৰোপণ হৈ গ'ল ৰেলী হৈ গ'ল ইয়াৰ পিছত কি কয় এতিয়া মানে এৱাৰনেছ মিটিং হ'বলৈ গৈ আছে আৰু অলৰেডি আৰ্ট কম্পিটিশ্যন বা চিত্ৰাংকন অঁকা প্ৰতিযোগিতা সেইটো হৈ গ'ল এতিয়া কি কয় এৱাৰনেছ মিটিং হ'বলৈ গৈ আছে হয় এইটো আমাৰ খুব ভাল সহযোগিতা দিছে ৰাইজে আগৰ পৰাই দি আছে আমাৰ ভূঞাপাৰা ৰেঞ্জক আগৰ পৰাই মানে আমাৰ ৰাইজে যি ওচৰৰ যিখিনি বাউণ্ডাৰী মানুহখিনিয়ে মানে ছ'চিয়েল ফেন্সিং হিচাপে লৈ আমাক মানে হেল্প কৰি আছে কাম কৰি আছে সেইকাৰণে আমি প্ৰত্যেক মিটিঙতে আমি ৰাইজৰ সঁহাৰি পাওঁ আজিও বহুত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগতে গাঁৱৰ বহুত সচেতন ব্যক্তিসকলে উপস্থিত হৈছে আমাৰ সাহিত্য সভাৰ পৰা মানুহ আহিছে আমাৰ এপছৰ পৰা মানুহ আহিছে গাঁওবুঢ়া উপস্থিত হৈছে আৰু আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ডেপুটি ডাইৰেক্টৰ ACF ছাৰ উপস্থিত হৈছে আৰু এতিয়া আমি जोङो बे बन महोत्सवखौ 1 जुलाइनिफ्राय लानानै 7 जुलाइसिम जयेन्टलि मानास टाइगार रिजार्व फरेस्ट आरो बिथां भुयापारा रेन्ज अफिसनि रेन्ज अफिसारनि दैदेननायाव मानास मजिक इन्डिया इकोटुरिजम ससाइटिबो जयेन्टलि हेफाजाब होनानै बेखौ 1 निफ्राय 7 जुलाइसिम फालिबोगासिनो दङ जोङो गुबुन गुबुन फरायसालिफोराव रेली खालामनाय लोगोसे सावगारि आखिनाय आरो एवारनेस केम्पेइन बे बायदिसिना हाबाफारिखौ लानानै जाफुंसार भाबै जोङो फालिबोदों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि बे मोनफ्रोमबो हाबाफारिया जयेन्टलि नाजानायाव जाफुंसारजोबदों आरो जोङो बे हालामनि रायजो राजा बिथांमोनखौ दंफां गायनायनि सायाव जथेस्थ' हाजासे रोखोमै जोङो एवारनेस लाबोनो हादों मानोना दिनैनि अबस्थायाव जोंनि बुहुमनि जेसेबांखिनि ग्लबेल वार्मिं बियो खोब गिख्रंथाव साननो लागा जोंनो जेसेबांखिनि जोंनि बारमण्डलाव कार्बन डाइ अक्साइडनि अनजिमाया बांबोगासिनो दङ बेनिखायनो बे कार्बन डाइ अक्साइडनि अनजिमा बांनायखौ रिडिउस खालामनो थाखाय खमायनो थाखाय जोङो हाजासे दंफां गायनांगौ आरो दंफाङानो जोंनि मोनसेल' कार्बन डाइ अक्साइडखौ रिडिउस खालामनायनि राहा लामा बेनिखायनो दुलाराय भारत नाङैनो बे बन महोत्सवखौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रायजोआव फालिबोगासिनो दङ थांनाय 1947 मायथाइनिफ्राय लानानै टिल दिनैसिम बेखौ फालिबोगासिनो दङ
जारिमिनखौ एसे फोरमायनो हागोन नामा बन महत्सबनि जारिमिन ओरैनो मिथिनायाव 1947 मायथाइयाव महेन्द्र सिंह रान्धवा होननाय सासे बटानिस्टआ बे बन महत्सबखौ दंफां गायनानै फालिजेनदोंमोन। बिनि उनाव दिल्लीनि गभर्नर बिथां आब्दुल खाना बिथांखौ बे दंफां गायनाय हाबाफारियाव हेफाजाब होबोदोंमोन। बेनि उनाव कुन्जराल मुन्सि होननाय सासे इउनियन मिनिस्टारा आरो बिथाङा बिद्या भारती भवननिबो फाउन्डारमोन। बिथांनि नाजानाय बेखौ 1950 मायथाइनिफ्राय अफिसियेलि हाबाफारि हिसाबै दंफां गायनाय हाबाफारिखौ बन महत्सब हिसाबै फालिबोबाय थादों आरो दिनैसिम गोबां जायगायाव फालिबोगासिनो दङ। थारैनो बे हाबाफारिया साबना हामना बेथ' जोबोद साबना हामना खारन दंफाङानो जोंनि जिब जुनारनि थांना थानायनि थाखाय मोनसे लाइफ लाइन। दंफां गैयाबा जों थांनानै थानो हाया आरो दंफां थायोबासो जोङो जोंनि हां लानाय जिखिनि बार अक्सिजेन बेखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो जोबोद मोजां बेखौ आरो जेबो डिनाय खालामनो हाया। 2023 बन महत्सबजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि खामादैसा गोजौ फरायसालिनिफ्राय हानजा सुरदों फरायसाफोरखौ लाफानानै। बेवहाय भुयापारा रेन्जनि रेन्ज अफिसार कामेस्वर बर' आरो लोगोसे फरेस्ट गार्ड्स दङ माखासे जोंनि मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै गासैबो सार्भिस प्रभाइडारफोर दङमोन आरो लोगोसे जोंनि लेङाइ फोरोंगिरिफोर आरो जोंनि गासैबो नङाब्लाबो दिनै सामार भेकेसनब्लाबो फरायसाफ्रा नुजाथिफैदों बाहागो लानो। बेवहाय बाहागो लानानै आं गावखौनो मोजां मोनदों। मानो होननानै बुङोबा बन महत्सब दिनै हाग्रा फोरबो बा अरन फोरबो बेयो 1950 मायथाइनिफ्रायनो भारतबर्षआव मोनसे हारिमायारि मोनसे हाबाफारि बायदि जाबोदों। बोसोरफ्रोमबो बेखौ 1 जुलाइनिफ्राय 7 जुलाइसिम फालिनाय जायो आरो बिनि गुबै थांखियानो जादों मा जोंनि अरना बेसे गोनां, दंफां लाइफाङा जोंनि थाखाय बेसे गोनां बेखौ जोंनि सर्बसाधारन रायजोफोरनो आरो माखासे फरायसायानो जा समाजनि मानसिफोरनो बेखौ मिथिहोनाय जे बेखौ सांग्रांथि लाबोनाय। दंफां लाइफां जोङो गायनांगौ, दंफां लाइफांखौ बासायनांगौ। दंफां लाइफाङा बुंनो थाङोबा जोंनो आगोर माने शेल्टार आरो जोंनो मा होयो गोग्गो बारहावा होयो आरो बेयो दानि मुलुगाव जोबोद गोनां। मानो होननानै बुङोबा जोङो थाखानाय अरनबारिफोरखौ जोङो मानसि माहारिया फोजोबस्रांनानै लागासिनो दङ आरो बायदिसिना जेंना सोमजिगासिनो दङ। जोंनि आबहावानि गुबुंलेनाय बेबायदिनो गुबुन गुबुन खैफोद, हा खुरखानाय, अखा हायै आरो बा आबहावानि माखासे गोरोबथि गैयै इमबेलेन्स बेफोरबायदिया जाबोदों। ओंखायनो जोङो दिनै बे बन महत्सबनि समाव जोङो बेखौ गोसोखांनांगोन बयबो जे जोङो बे समाव बोसोरफ्रामबो जोङो जुदि दंफांफोरखौ गायोबा जोंनि रांखान्थि, जोंनि आदार, जोंनि दै, हा, बार बेफोरो गोग्गोयै थागोन आरो बेखौ बयबो माने साननानै नायनाया गाहाम। दंफांखौ गायनानै जोथोन लानांगौ, बेखौ दानफायनानैल' जाया। दानफायनोबो गेजेराव गोनांथि जानो हागोन जों जायफोरा इक'नमिक प्लेन ट्रि दङ, जायफ्रा दंफां दङ रांखान्थि होग्रा, बेफोरखौ जोंनि समाजनि मानसिफ्रा बाहायखानांगौ जायो। ओंखायनो दानफायनांगोनबो, नाथाय बेनिख्रुइ बांसिन जों गायनांगोन आरो थाखानाय अरनबारिफोरखौ जोङो अरायबो रैखाथि होनो नाजानांगोन। गोजोन्थों। थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलायनो हागोन।